खुलुमबाय गासैखौबो बर'सा देरासार इउट्यूब चेनेल जानानै आङो बरायबाय आं राकेश रामसियारि नोंथांमोननि सिगाङाव आङो दिनैनि ब्लग भिडिअनि गेजेरजों दिन्थिनो नागिरदों दुमनि घाट एबा दुमनि ब्रिज बियो नैबे बाक्सा जिल्लानि बेन्दोंआव गोबोरधनानि साखाथियाव आरो बरपेटा रोडनिफ्राय फैयोब्ला बेयो 8 किलोमिटारनि डिस्टेन्सआव दङ आरो बे दुमनि घाट बारनानैनो नैबे आइ लाभ इउ बाजार बेवहाय थांनो हायो आरो बेवहायनो गोबां बर'फोरा आरो बर'नि अनगायै गुबुन गुबुन जाति जनगोष्ठीफोरा बे दालांजोंनो बारनानै थाङो थ' नोंथांमोननो आङो बेखौ दिन्थि नैबे अखा हानायनि जुनै बेसेबां बेवहाय सिमेन्ट बाहायदोंमोन मोनथिया नाथाय बियो बायख्लालांबाय दैनि जोहै आरो बिराद दैज्लां समाव बे दैया जोबोद गोख्रों जायो जायनि जुनैनो बियो बिदि बायदि धालाय होदोंब्लाबो बायलांबाय। लोगोफोर नोंथांमोना नुनो मोनदों बेवहाय गोबां बिदिनो अवैध भाबै बेवहाय नैबे हाखौ जावख्लागासिनो बेवहाय नैबे बाला दिखांदों अन्थाइ बेनिफ्राय लाङो थ' बेयो जोबोद नैबे सरकारा बेनिफ्राय रिभिउ मोनदों मोनाखै बेखौ मिथिला नाथाय बे दैमा खहायनायाव जोबोद बिहोमा होयो। नोंथांमोना नुनो मोनदों बेवहाय गोबां बिदिनो अवैध भाबै सरकारि नंगौना नङा बेखौ आं मिथिस्लाबला नाथाय बेवहाय गोबां बिदिनो नैबे बाला जावनाय नैबे हा अन्थाइ बोखांनाय बिदि गोबां नुनो मोनदों बेवहाय सोरखारा बेसेबां रेभिनिउ मोनो बेखौ मिथिया नाथाय बेनि जोहैबो गोबां जायगायावनो हा खहायनाय आरो नैबे दैमानि दिग सोलायनायाबो जादों बेखौ आङो सानो। आंनि लास्ट रिकुवेस्ट बे जायगाजोंनो गोबां सुबुंफोरा थांलाय फैलाय खालामो फरायसाफोराबो बे जायगाजोंनो थांलाय फैलाय खालामो हजोंहाय बरपेटा रोडआव फरायनाय गोबां फरायसाफोर दङ बे जायगाजोंनो थांलाय फैलाय खालामो थ' बेवहाय बे लामाखौ जुदि मोजाङै बानायना होयोब्ला हयथ' बे फरायसाफोरनि थाखाय रायजो राजानि थाखाय मोजां जागोन दा बेखौनो सरकारनिफ्राय आं अनुरद खालामो जे बे लामाखौ मोजाङै थाबैनो बानायना होनांगौ आरो बेनि थांलाय फैलाय जे लामा बेखौ बानायनायजों लोगोसे बिथांमोननि जे दुखु खस्थ' बेखौ नैबे दालांखौ बानायनायनि सिमां बेखौ मोगथां महर मोननांगौ आरो बे बानायनायनि दायथ'आ सोरखारनिखा आरो जायखौ गोनांथि गैयै माखासे खामानिफोराव नैबे फान्डिंफोरखौ बाहायालासिनो नैबे दालां निर्माण खालामनायाव बाहायनांगौ आं बेखौनो खावलायबाय। लोगोसेनो भिडिअ बानायनायनि थांखिया बेनोमोन जे बेजों थांनाय हिसाबाव जों बे दालांखौ मोनलांदों आरो लोगोसेनो बैयाव थानाय जे सुबुंफोरनि जे जिउ खांनाय बेखौ गिखांदों समखिखांदों मानोना दिप बायदियाव थानाय बे हिसाबाव थ' बेखिनियानोसै उननि ब्लग भिडिअ नोंथांमोनखौ लोगो मोनगोन गोजोन्थों।